दिनैनि साना जाबाय दुलाराय बुहुमनि बर' हारिनि थाखायनो जोबोद दुखुनांथाव सान आरो जानो बे सान जाबाय आरोखि। मैया मोनाबिलियाव हरखाबै आङो माखासे मानसिनिफ्राय खबर मोनहैदों जे जोंनि 1983 निफ्राय 86 सिम अल बड' स्टुडेन्ट्स इउनियन एबा एबसुनि आफादगिरि जि पिरियडआव आंबो एबसुनि गाहाय नेहाथारिमोन, बिथाङा केन्सार बेरामाव गोग्लैनानै अबथिरायै मैया बेलासिनि 4 बाजिसोनि गेजेराव गुवाहाटीनिफ्राय न'सिम लाबोबाय थानाय समाव लामायावनो बिथाङा जोबथा हां बोसाबाय होननाय खबरखौ मोननानै आं गोसोआव जोबोद दुखु मोनदों। बिनि थाखायनो आङो दिनै फुंनि 7टानिफ्राय क'क्राझारनिफ्राय रावना होबोनानै दिनै आं बाव सफैदों। बिथांनो आङो घाट बारनो थाखाय 7 थाखा रां बिबार बारनैसो बावफैनो मोननानै आरो बिथांखौ जोबथा खेबनि थाखाय बे बुहुमनिफ्राय बिदाय हरनो आं सफैदों। बे खाबुखौ आं मोननायबो जाबाय। दुखुनि गेजेराव आंहा गोजोननायबो थाबाय। दाखालि जुलाइ दाननि 16 थारिखआव लामा लामा आं उदालगुरियाव फैनाय समाव मटर सायाव हठात करि आं नायफ्लांबाय आंनि मबाइल फनखौ। बेयाव नुबाय आङो हरेन बसुमतारी बिथाङा केन्सार बेमार गोग्लैनानै गोब्राब जब्रायाव गोग्लैनानै न'आव दुखु खस्थ' सहायगासिनो दं। लोगो लोगो आं लामायावनो मोनसे थांखि लाबाय, जेरैखि जायाब्लाबो दिनै आं बिथांखौ न'आव थांनानै लोगो हमहैनांगोन। उदालगुरियाव सफैग्रोमोनानो आंनि हाबाफारियाव थांनायनि सिगां माखासे जोंनि बै समनि एबसुनि दैदेनगिरि मावथि लोगोफोरखौ लाफानानै रौता सारिआलियाव थानाय खरेन बसुमतारी बिथांनि न'आव जों हाबफैदों। बिथांजों लोगो मोनैया बिराद गोबाव जाबायमोन। दुखु सुखुनि खोथा सावरायबाय। आं ओरैबायदि गोजोननाय मोन्दों, बिथाङा गेजेर समाव जायफोर बाथ्राफोरखौ साननो हास्लाबाखैमोन, बे बाथ्राखौ साननानै बिथाङा गावनि गोसोआव खिलिफैनाय असे थार बाथ्राफोरखौ बिथाङा बुंनानै गालांदों। आंखौ खावलायदों, नोंथाङा दाबोनो जे आलादा बड'लेण्ड हादोर सोरजिनायनि सिमांखौ जे गाराखै। आंहा देहाया नोरजिया जाबाय। नोंथांनि सायाव आंनि ब्लेसिंसआ बेनो, नोंथाङा गोथां समसिमाव आइ आफा रायजो राजा बर' फिसाफोरखौ लानानै थैथां आलादा बड'लेण्ड हादरनि सोमावसारनायखौ नोंथाङा जागायफिनदो। आंनि देहाया हालाबो गोसो मोदोम जों नोंथांनि नाजानायाव जे आलादा बड'लेण्ड हादरनि सोमावसारनायखौ जुरिफिननो नागिरदों, बेवहाय आंहा पुर्नदम समर्थन दं, मदद दं होननानै बिथाङा बुंदों। आं दुखुनि बाथ्रा माखासे बिथांनो फोरमायदों। बिथाङा बुंदों, दिनै गाबोन समफोर नोंथांनि जोंनि साननाय हनायखौ जोंनि बर' बिदा फंबायफ्रा बुजिस्लाबनो हायाबो जानो हागौ, खिन्थु समफोर थामलिहालागै बै बड'लेण्ड मुभमेन्ट जे जागायफिननो नागिरदों, मोस्रोम बायदि हाजार हाजार लाख लाख बर' फिसा बारसोमगोन होनना बुंदों। बिथाङा जि मोनसे भबिष्यत बाणी होलांदों, बे भबिष्यत बाणीया दिनै मोगथाङाव जाफैनो नागिरदों। दिनै गोबां बर' फिसाफ्रा दिनै बुजिनो हादों आथिखालाव बर' हारिनि अबस्था बेसेबां जालाखाद बिलाखाद खैफोद खैदानि गेजेराव गोग्लैखो। मोनखानाय बिटिसिआ दिनै जोबस्रांजोबसै। बर' हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय आथिखालनि गभर्नमेन्टआ जिबायदि डेस्ट्राक्टिभ डेमेजिं पलिटिकेल पलिसि लादों, बे पलिसि लानायखौ बिथाङाबो आन्दाज मोननानै आंखौ खुथार खावलायदों, नोंथाङा सासे बिर जोहोलाव हिसाबै बे सोमावसारनायखौ दैदेनलांदों होनदों। जों गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि। बिथांनि बे माखासे बाथ्रा बुंनायखौ
इउटुबार सासे फैनानै ससियेल मिडियायाव फोसावनाय लोगो लोगो बड'लेण्ड आरो बर' दुनियाया बुजिनो हादों बिथाङा जे गमामायैनो सासे आसोल थार स्पिरिटनि रिभलिउसनारि बिगियारि बर' सासे दैदेनगिरिमोन बेखौ बिथाङा गावनि बे 16 जुलाइआव होनाय इन्टारभिउनि गेजेरजों बर' हारिया मिथिनो हादों आरोखि बिथांनि जि सोरगोआरि जिउ सोलेर बे सोरगोआरि जिउ सोलेरा जाहाथे आफा आनान गसाइनि साखाथियाव आलो गोजोनै थानो जाहाथे खाबु मोनो बिनि थाखायनो आफा आनान गसाइनि खाथियाव आं आर'ज गाबहरबाय आरो बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनिसिम आंनि मोनसे आपिल आंनि मोनसे खावलायनाय बिथाङा दिनै जोंजों गैला थेवब्लाबो बिथांनि जिउ सोलेरा जाहाथे बुहुमाव गोथाङै थानाय बर' फिसाफोरनो जाहाथे नांगौ रोखोम ब्लेसिंस बोर आशीर्बाद हरो जाहाथे जोङो आलादा बड'लेण्ड हादोरखौ बिथाङा गोथां समाव नुलांनो मोनै जे बड'लेण्ड बे बड'लेण्ड हादोरखौ जाहाथे जोङो आदाय खालामनो हायो बिनि थाखायनो बिथांनि जिउ सोलेरनि खाथिसिम आंनि जोबथा आपिल थाबाय आरो बर' हारिनिसिम बिथांनि जि होलांनाय बिहोमा बेखौ गोजोरै लाखिनो थाखाय माबायदि बिथाङा जिखिनि कन्ट्रिबिउसन होलांदों बेखौ गोजोरै लाखिनांगौब्ला बिथांनि जि फिल'सफि बिथांनि जि मावनाय दांनाय बिथांनि जिथु आखुथाय आदर्श बेखौ जोङो ग्ल'रिफाइ खालामनांगोन ग्ल'रिफाइ बिथाङा जेरै थिनदों बे रोखोम दिनैनि गोथां बर' फिसाफ्रा पार्टिकुलारलि दानि गोदान इयुन जोलै हान्जाफ्रा बुजिनो हानांगोन आरो बिथाङा थिनलांनाय रोखोम मावजानो लुबैनाय रोखोम मावलांनो आगान सुरनांगोन दा जोबथानायाव आं बेखौनो खावलायनो लुबैबाय जे करेन बिथां बायदि मानसिया दिनै जोबलांबाय आरोखि नों आंमालाय बेसे गोबाव थागोन दा जेसेबां जोंनि गोदो बड'लेण्ड आन्दलन समाव थैस' थांस' डेडिकेटेड कमिटेड मावथि मददकारि दैदेनगिरि हिसाबै खामानि मावलांबोदों सासेनि उनाव सासे थैजोबलांबाय दा बे सिनियर दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा थैलांजोबोब्ला मा जागोन बेखायनो गोदोनि दैदेनगिरिफोरनि मावलांनाय दांलांनाय बिथांमोननि जि फिल'सफि बिथांमोननि जि आदर्श बेखौ बिखायाव बोजबनानै लानानै बिथांमोना लुबैलांनाय बायदि खामानि मावलांनो थाखाय खौसेयै डिफारेन्सखौ गारजोबनानै खामानि मावनो थाखाय आङो एस ए हल बर' जाथि आरो पार्टिकुलारलि आथिखालनि इयुन जोलै हान्जाखौ आं खावलायबाय